आंखौ बुनो नागिरदों लोगोफोर हेलो गाइस दिनै मोनायाव मामिया थोरसि सुदों खुलुमबाय बयखौबो आंनि बे इउटुब चेनेल संगिता स्टाइडियाव स' आङो न'आव मोनफैबाय आरो ना मैयानि ब्लगाव होनखादोंमोन आङो न'आव थांनोसै होननानै ओमफ्राय आं दिनै न'आव फाइनालि फैमारबाय मोनफैबाय ओमफ्राय आङो लाबोआसै भिडिअ डाइरेक्ट फैबायल' आरो ना ओमफ्राय न'आव मोनफैनाय लोगो लोगोनो नुबाय नै ओरैबायदि बुरजा जि सुबाय आरो ना गिदिंजोबना जि गोजा बेसेबा बुरजा जि सुबाय सान्दुंबो ओरैबायदि गोसा ओंखायनो दिनै फैबायबो जिबो सुफैबाय आं माने फुङावनो फैदों आरो ना फुंनि 6टायावनो फैदो ओमफ्राय उनाव आङो ब्लग बानायबोनो लुगैदोंमोन आङो फैनायखौ खिन्थु आंना माथाया ओरैबायदि खर' सायो ओमफ्राय बोरैबा मोनो आरो ना माबायाव मा होनो बासाव गाखोनानै फैबाय बेनि थाखायनो आं भिडिअ बानायबोआसै ओमफ्राय आं न'आव मोनैबा बानायगोन होननानै दा दुगैस्रां लोबस्रां फ्रेस जाखांनानै ओंखाम ओंख्रिबो संखांबाय ओमफ्राय आं दा भिडिअ लाबाय नोंथांमोनजों ब्लग शेयार खालामनो थाखाय नोंथांमोना नायनो मोजां मोनोब्लाथाय जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर स' थोदो बिदिब्ला स्टार्ट खालामलायनोसै आंनि दिनैनि ब्लगखौ दे लोगोफोर वाव न'आव फैस्लाबनो मोनैनोसो होग्रोनांबाय माबा देन्जारलै इयो न'आव फैनो मोना जि आथुर मिथाइसो जानो नागिरग्रोयो थोद मा मिथाइ जाग्लायग्रा मावजिसैलाय ना गोरान जानाङा खिन्थु मिथाइ जादो इदिनो था ना गोरान जाबा बुगोन आं दिनै ओंख्रिया ना सिंगि जुल रानना थेब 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 थेबल' खालामनोसै आयु ना फिसिना दोनदो नै ओमफ्राय खैथामोन हरथामोन नानि बबेयावनो थैबाय ओमफ्राय मासे न'आव बबे नानो ओंखाम होना दोनदो बबेयाव नुनाय जाया ओंखाम जानाय जाद खालामनो रोंगोलै नोंसोरो गथ' फिसा ओंखाम जागासिनो सिंगि नादो सुर बानायदो गोथाव जादों गोथाव जादों बेसे गोथाव जादों बेसे बुरजा बानलु आसार जाबायहाय दिनै लकेल दाउआ गिदिरखाय माबा बयलार बायदिसो नुदोंहाय लकेल दाउ एवगासिनो गिदिर गिदिर गोदादोंना बयलार बायदि नुदों ना फिसाबो एवनाय दाङानो मावा ना फिथिख्रि ना ओमफ्राय नाजों एवनायदो हालदै गोथां सामब्राम गुफुर फानलौ देखाजोबना लाबाय एवबाय ओमफ्राय नाखौ एवनोसै जाफेराखै आं दिनै फार्स्ट टाइम जागोन हालदै गोथांजों ना एवनाय बाथोन एरफ्लेजोबनोसै थिंथिं जांजां होनो गोथाव जागोन बायदि मोनदों आं हालदै गोथां होदो आं दा थांनोसै अमानो आदार होनो आंनि अमाखौ खिथिनि आं दिनै आयु आदाराबो दासो संखांदों आङो नै दासो संखांना दोनदो आदार होनोसै अखा हादोंमोन ना एकदमबारे बोरैबा जाजोबना दङो गिसि गिनलानो बेयाव ओंखाम खालाय दोनदोंमोनहाय गुन्दैयाबो नैखौ मा बिफां होनो लोगोफोर सिनायदों ना आङो सिनायामोन आरोना दासो सिनायग्रा जाबाय जोग्लावरि दाउ बेदरजों जाबाथाय बिराद गोथाव आरोना ओमफ्राय आलुफोरजोंबो भाजा एवना जानांगौ बिराद गोथाव ओमफ्राय फार्स्टआव जाजेनायाव मोनामनाय मोनोमोन आं दा बिराद गोथाव मोनो गगा मोनबा माबा जानो मोजां जायो आरोना गुन्दैया आंना अमाया बांद्राय गुन्दै जाया गुन्दैयानो गथा खालायबाय ओंखायनो गुन्दै न'नि गुन्दैखाय फाननोबो बायो लाद्रा खालायबाय मा होनो दासो संना दोननाय ना मस्थ' गुदुं दसे गुसु जानोसो दोनग्रोनांगोन आं ओमफ्रायसो होनांगोन दसे गुसु जाथोंसै नाया आंना मोनदो बाथोन दै होना बरिया फोमोनबाय नुबाय फैनायखौ नुहुरलायना ससे आग बारायलायो इसोरासो मासेखौ खादो मासेखौ एगारदो आराम ओइ नोंसोरखौ उख्लायबा ओइ र'ब्रा हाय ओंखायनो उख्लायबा नोंसोरखौ गारखाया माबायदि माबाजोबना होदो सेस मेमब्रा जाजोब्बाय मा लेथ्रा अमानि आदारखौनो जाफानोसै आं अमासो जानोसै आंबो माबायदि अमा सेस दास्रिजोबना होनानै नै अमा बायदि जाजोब्बाय साला थांनोसै आं मोनामलायबाय एसे मोजां आदार हैबाय अमानो आयु देलायलायनानै दिनैयो हनै सेस खालामहरबाय दासो सुजोब्बाय ओंखायनो आं मा खालामो अमा आदार होनायनि सिगांनो माबा मा होनो दुगैयालासिनो थांग्रोयो दिनै आरो दुगैखांना हैबाय नायबासो खालामना हरबाय आंखौ नाय दाख्लै न'आव ना गोरान फोराननाय माखाया माबायाव सानदेआव माबा दङ रङियासिम लांगोन पेकिं
रङिया गुवाहाटि मोनब्रै जायगायाव लांगोन सानदेआव एसे आरामहाय जाफ्लांबाथ' जाबाय थानो लुगैयो आंथ' जानोनो लाबोखादों खिन्थु आङो एसे बुरजा नालाय गारि भारा ओंखारनायनि फानफिननानै दाङो नङाबा इमान माखासे ना थांलाय फैलायनि भारा ओंखारनांगोनथ' ओंखायनो जि एसां भारा ओंखारनाय गोरानो ओमफ्राय बेसेबा माबा आरो नाय थाव नाया अयथासार थाव मेजेम गोजा बे नाखौ जाबा आं बेलेग नाखौ जानोनो बायो बेलेगनि गोरानखौ जोंनिया मस्थ' मेजेम गोथाव जायो नाया थाव नांजोबखाबाय ना बेफारिया ना फानफैदो नै लोगोफोर ओमफ्राय इयाव बाहागो होनाय नुदों ना बाहागो मोनसेयाव 200 फानदों आरो ना ओमफ्राय इखिनि दोननायानोल'सै जि बुरजामोन नङाबा ओमफ्राय इखिनिल'सै आरो ना लांसिन लांजोब्बाय ओमफ्राय नै ना बेफारिया आं लाजियाहाय माथो खालामना लोगोफोर सोरनावबाथ' बिना जायाखै आङो खस्थ' खालामदो जादो आरो ना इनि थाखायनो आं लाजिया माने आं सिखाव खावनो गियो सोरनावबा बिनो गियो ओंखायनो आं खस्थ' खालामना जायो लोगोफोर ना फानखांबाय ओमफ्राय नै साहा लोंनायदां पकरिजों ना फाननाय फैसादो नाखौ लाब मोनबोबाय नालाय पकरि जानोसै ना बेफारिया ना फानखांनानै नै साहा लोंनोसै पकरिजों साहा मोनासिम जालायबाय मुदुफुल बिबार एवदां ना बिदै बायदि नुलायदों मुदुफुल बिबार सामब्राम बानलु मोनानि खाजा सानजौफुनि ना बाथोन मोनानि ना गोरान बाथोन ओमफ्राय मुदुफुल बिबार आलु बाथोन दालि जानोसै खानसेसो जाखांलायनोसै मोनानि हेलो गाइस दिनै मोनायाव मामिया थोरसि सुदों टाइमा 10ता जालायलांबाय बेस्रा 10ता बारबाय 12तासो जासिगोनदां सारि 10ता जाबाय माबासोआनो 10:30 सानफ्रोमबो सुखायोना सुखाया खोन्थानाय गाइसफोरनो सानफ्रामबो सुबाय थायो बेस्रा ओंखामखौ बिराद सुखु जायोना अमानोबो आदार हैनांगौ मानांगौ खामानिया खालामजोबानो माना मावजिखौ फिसि मावजिखौ आंनो फिनाङा मावजिखौ फिसि मावजिया मा गोनांआव फियोनो मावजिया बहा दं फियोनो मावजिखौ गाइसफोर एबार बे नेक्स्टखौ नायलायदो मावजिया नै बे जोंनि दाउजो दाउ बिमा ओमफ्राय जोंनानो बाहायबो एक नम्बर मावजिया गैयालै मावजियालाय थांगौ बे गाखोना सावबाय दं गाइसमोन दिनैनि ब्लगखौ आं दोनथ'नोसै हनै मामिया माबायावसो दं ना मा खालामदों गाइसफोर नोंसोरलाय नै थोरसिखौ सुखांबाय नै सिखाव फैलायबाय मा बुस्थु लाबोनानै गाइसफोर मा बुस्थु जानोथाय नोंसोरो सिनायबा खोन्थानानै मामिया नै बिलाइ Hello guys, namaste, Sri Akalada. Dan hasil थांलायबाय महाराजा jaya मा जादोंथाय दिनैथ' बे सानावनो जोब बा सोर सिनायो बे मोनसनखौ एम्बु अंलारा खालामसै गाइसफोर बाय बाय
एबार थांनोसैलाय न' सिङाव नो एबार थासखौ जानो थांसै जोङो गिदिर मानसिनोनो मुसारि खननानै होनांगौ दादानो क्लास 9 जाबाय आंहाथ' क्लास 4 सो आंनो रोंबागौ भुटखौबो गियो क्लास 9 मोनलायबाय लोगोफोर आंखौ बुनो नागिरदों लोगोफोर इउटुबाव होनायनि आंखौ बुनो नागिरदों नै गाइसमोन हेल' लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बयखौबो ओरैनो जाब्बा भिडिअ शेयार खालामलायबाय आरो गथ' फिसाया जोंहा बिराद ब्लग बानायनो गोसोथार ओमफ्राय आं दानो बानायनो होथ'आ आरोना देनां सिख्ला गेदेरथार देरबासो बानायनो होगोन आं माबा जाबाथाय 40 इयार्स जाबासो बानायनो होगोन स' बाय बाय बयखौबो लाभ इउ अल